फैद' जाम्बि थोद आं लाजियो फैलै जाम्बि आं लाजियो फै होनदों थ'लै थ' बेलाय माथो लाबबाय आं नोंहामजो आयु फासिफोरखौलाय दख'नाफोरखौलाय अबाव गारबोना फैखोसै मा दख'ना न'निफ्रायनो बिदिनो फैखादों मालाय न'निफ्रायनो मा नाम आइ नोंना सिरिथा आफा मानो आयौ मा बिहाव नाम सोंनायखौनो माबा सिरिथासो होनलाबायबाय नङा आइ आंनि मुङानो सिरिथा ब्रह्मखासो आंलाय माबा सानदों थां बिमा